हेल' लोगोफोर आंनि मिनिबाला ब्लग चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। आं नोंथांमोननो बेखौनो मिथिनो सानोदि दिनै जोङो न'आव दंफैयो आरो ओमफ्राय जोंनि न'आथ' बहा नोंथांमोना मिथिगौ, सोरबा गोबाङानो मिथिया। आङो नोंथांमोननो खोन्थागोन आरोना। जों दायो भुटानाव थांनो नागिरदों लोगोफोर। भुटानावहाय ओरै मामिमोनजों फेमिलि बेरायहैनो नागिरदों जोङो। नोंथांमोना जों मा खालामो खालामा, सोरबाथ' भुटानखौ नुवाखै लोगोफोर। आरो भुटानावहाय एबारहाय मा नांगौ हाबनो थाखाय, बेखौ खालामाब्ला आरो मा जाहैगोन उनाव, आं बेखौ नोंथांमोननोबो खोन्थागोन। जोङो बिदिब्ला दा भुटानाव थांसिगोन लोगोफोर, नोंथांमोना नायलांफाबानो जाबाय। र' आं नोंथांमोननो मोनसे खोन्थानि, जोंनि न'आ दादगारियावसो नालाय लोगोफोर, जोंहा भुटानावनो होनजाखायो। एकदमबारे नियार बाइ भुटान आरो खाथिखा जोंना, आगानसे आगानै होबानो मोनखायो। जोङो दा बेरायहैनोसै लोगोफोर। बिदिब्ला थुदो जोंनि भिडिअखौ नायलांफादो। सिगांथ' गोलैसोमोन लोगोफोर, दा नै गिदिर बानायबाय। नै सोर नुवाखै फैनानै नायफैलाबानो जाबाय। Này लोगोफोर, हेल' लोगोफोर, जोङो फाइनालि टाउनाव सफैबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय जोङो टाउनावहाय माने ओरैनो बेरायनो थाखाय फैयाखै लोगोफोर, जोङो मोनसे खामानिनि थाखायसो फैदों आरोना। माने दाथ' भुटान गेटआवहाय गेट गोदान बानायदोंना लोगोफोर, बियो दाथ' फाइनालि जोब्बायानो। उनावहाय आफ्टार अपेनिं जोङो माने ओरैनो हाबनो मोननाय नङा आरो, फैसा एरि नांगोन आरोना। ओमफ्राय दा मोनसे जोंनो चान्स होदों आरोना लोगोफोर, जोङो माने फिंगारप्रिन्ट होनानै दोनखायोबा उननि समावहाय माने जोङो इजिलि हाबनो मोनगोन आरो टाउनावहाय लोगोफोर। माने बेथ' मोनसे आउट कान्ट्रि जाहैबायना लोगोफोर, बिराद गिदिर सिटिबो जानो थांगासिनो दङ भुटाना। बेखायनो बेफोरबायदि खामानिखौ बिसोरो मावनानै लाबाय आरोना। बिराद मोजांबो, मोजांनिबो बाथ्रा। बेखायनो जोङो दिनैहाय बेखौ खालामनानै लानो फैबाय लोगोफोर। नै भटार कार्ड नांगौ, भटार कार्ड। नोंथांमोनाबो सोर आंनि भिडिअखौ नुदों, बे खामानिखौ मावनानै लानो थाखाय फैबानो जाबाय लोगोफोर। हाजासे शेयार खालामलायबानो जाबाय दे सनाफोर। बाय बाय। नै बेनो लोगोफोर फिसा। सफैबाय, जोंबो हाबसिगोन लोगोफोर। जोङो खालामनानै लानोसै आरोना। लकेसना बिराद मोजां आरोना। जोङो फिंगारप्रिन्ट हैखांनानै जों बेरायफैबाय लोगोफोर। Nah लोगोफोर, जोङो दायो मा मावनांगौ, जोंनि खामानिखौ मावनानैहाय जोङो फैफिनबाय आरोना लोगोफोर। दा जोङो बेनिफ्राय ओंखारलांसिगोन आरो बै काउन्टाराव एसे एन्ट्रि खालामलांबावनांगौ ओंखारनायनि। बेखायनो लोगोफोर, आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालामनो दाबाव। बाय बाय।